हेलो लोगोफोर बड जब इनफ यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दं आरो लोगोसे आंबो जोबोर मोजाङै दङ मानोना लोगोफोर नोंथांमोननि गासैबो अननाय आरो सापर्टआव दिनै बड जब इनफ यूट्यूब चेनेला 50K साबस्क्राइबार्स कमप्लिट खालामबाय थ थैंक यू सो मच गाइस नोंथांमोना बेबायदि नायबाय था आरो लोगोसे हानायसेबां सापर्ट खालामदो भिडिअफोरखौ नोंथांमोना शेयार खालामदो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड जब इनफ यूट्यूब चेनेलाव खम समनि गेजेरावनो लोगोफोर नोंथांमोना गासैबो फुल सापर्ट होनानै 50K साबस्क्राइबार्स कमप्लिट खालामहोबाय थ गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय बड जब इनफ यूट्यूब चेनेलनिफ्राय दा लोगोफोर गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों बेनो जाबाय इन्डियान कोस्ट गार्डआव नोंथांमोना जीडी पस्टआव एप्लाइ खालामनो हासिगोनलाय रानिं बारा गैया लोगोफोर रानिंआ अनलि 1600 मिटार्स खारनांगोन HSLC एबा HS पास जानायफोरा एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा एलिजिबल जायो दानिया लोगोफोर जों अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों दा एप्लाइ खालामनो हाथ'वा मानोना एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै जेब्ला एक्टिभ जागोन आं नोंथांमोना एप्लाइ प्रसेस लाना फैगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनो दाबाव आरो लोगोसे अफिसियेल नोंथांमोननि वेबसाइटखौ आङो डिसक्रिप्शनाव होना दोनदों चेक खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ बेनिफ्रायनो नायफिननो हायो दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो दा जों नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन एप्लाइआ जानुवारि 4 निफ्राय जागोन आरो लास्ट डेटआ 14 जानुवारिसिम थागोन 2022 अनलाइन एप्लाइ जागोन दा क्राइटेरिया नायनोसै लोगोफोर जोंहा बेसेबां थायोबा एप्लाइ खालामनो हायो दा पस्टआ जीडी दङ बेनिफ्राय नैबे डमेस्टिक ब्रान्च दङ आरो यान्त्रिक दङ थ नोंथांमोना मोनथाम रोखोमनि बेयाव पस्टखौ मोनदों दा बेनि गेजेराव जोङो नैबे जेनेरेल डिउटि एबा जीडीआव जों एप्लाइ खालामबा 10 पास प्लास 2 बे जाबाय HS पास खालामनाय जाथारनांगोन जायखिजाया नोंथांमोना HS पास खालामनांगोन पार्सेन्ट नाङा नाथाय साबजेक्ट थानांगोन बेनो जाबाय फिजिक्स आरो मेथ्सआ थाथारनांगोन अब्लासो इलिजिबल जागोन बे पस्टआव अके दानिया बि नाम्बाराव नैबे डमेस्टिक ब्रान्चआव 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया 10 पास जाबानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय सि नाम्बाराव फैयोब्ला जों यान्त्रिक मोनदों बेयाव 10 पास खालामनांगोन नाथाय नोंथांमोना डिप्ल'मा थानांगौनो बेनो जाबाय इलेक्ट्रिकेलाव एबा मेकानिकेलाव एबा इलेक्ट्रनिक्स एबा टेलिकमिउनिकेसनाव नोंथांमोना दङब्ला 3 इयार्स एबा 4 इयार्स कचिं लानाय दङबा एबा कर्स खालामनाय दङबा थ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय अल इन्डिया काउन्सिल टेक्निकेल एडुकेसननिफ्राय खालामनाय दङबा बर्डआ नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदो गाहायाव माखासे नोट दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो जायफ्रा मेकानिकेल लाइननि थ नोंथांमोननि थाखाय बेयाव माखासे नट्स होदों बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय थ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा क्राइटेरिया गोरोबो स' दानिया जों बैसोखौ नायनोसै लोगोफोर जोंनि एसटिफ्रा बैसोआ 18 बोसोरनिफ्रायनो 27 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय भेकेन्सिया नैबे जीडीआव दङ 11 दङ एसटिआ बेनिफ्राय लोगोफोर जेनेरेलाव नायना लादो दा डमेस्टिक ब्रान्चआव दङ 7 दङ बेनिफ्राय मेकानिकेलाव 6 दङ थ नोंथांमोना नायना एप्लाइ खालामबानो जाबाय जायखिजाया बैसोआ 18 निफ्राय 27 इयार्ससिम हागोन जोंनि एसटिफ्रा बे पस्टआव एप्लाइ खालामनो दा फाइनालि जोंहा फैबाय सेलेक्सन प्रसेसआव दा फार्स्टआव एग्जाम जागोन दा नोंथांमोननि पासिं मार्कआ जाबाय नैबेगाव डमेस्टिक ब्रान्चआव अनलि 27 बे जाबाय एससि एसटिफ्रा पासिं मार्कआ बेनिफ्राय जीडीआव 44 मोनदों जेरै सेक्सन 1 एन्ड 2 दङ दा बेखौ माखासे नायगोन बिथांमोना फार्स्टआव एग्जाम जागोन आरो बेनिफ्राय बेयाव गोबां दङ थ नोंथांमोना बेखौ नायै स्क्रिनशट खालामबानो जाबाय पासिं मार्कआ अनलि 27 बेनिफ्राय 44 दङ बेयाव माखासे स्टेज 1 एन्ड स्टेज 2 लानानै आरो बे जाबाय सेक्सन 1 एन्ड 2 बे जाबाय फार्स्ट स्टेजआव एग्जाम जाग्रोयो बेनिफ्राय फिजिकेल जागोन दा फिजिकेलाबो गोबां खारनाङा थ नोंथांमोना खम खारनांगोन अनलि 1600 मिटार्स खारनांगोन 7 मिनिट्सआव नोंथांमोना क्वालिफाइड जाखागोन 1600 मिटार्स खारनांगोन 7 मिनिटआव बेनिफ्राय नोंथांमोना पुशआप खालामनांगौ आरो लोगोसे मोनसे दंबावो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दानिया जोंहा फैबाय लोगोफोर बेयाव नायफिनबावदो नोंथांमोना फिजिकेल फिटनेस टेस्टआ माबादि जागोन 1.6 नोंथांमोना किल'मिटार खारनांगोन 7 मिनिट्सआव अके थ बेनिफ्राय स्काउट नोंथांमोना आपस मोनदों बे जाबाय जलाय सिखारलाय नोंथांमोना जेरै एक्सारसाइज खालामो 20 बार खालामनांगोन बेनिफ्राय पुशआप नोंथांमोना 10 बार खालामनांगोन दा बेयावनो गासैबो जुदि नोंथांमोना गासैबो क्वालिफाइड जायोबा नोंथांमोनखौ लास्टआव मेडिकेल नायनाय जागोन आरो बे मेडिकेलाव नोंथांमोना पास जायोबानो नोंथांमोननि साख्रिया जाना फैसिगोन दा लोगोफोर एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव होना दोनदों चेक खालामबानो जाबाय जेब्ला जानुवारि 4 जागोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेजों लोगोसे नोंथांमोना हायोबा एप्लाइ प्रसेस लाना फैगोन दा लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ थ लोगोफोर इन्डियान कोस्ट गार्डआव नोंथांमोना एप्लाइ खालाम जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब थ नोंथांमोना जायफोरा 18 निफ्राय 27 इयार्सनि आन्डाराव दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा नांगौ आं नोंथांमोना एप्लाइ प्रसेसआव गासैबो डिटेल्सखौ लाना फैनोसै दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड जब इनफ यूट्यूब चेनेलाव